खाम्फा बरगयारि बिथाङा फैगौ बिसायख'थियाव गंसे बाक्सुनिफ्राय दैसे हांसोनो गिदिर दावदै मोननो थांगासिनो दं। अहा दिনত खाम्फा बरगयारिया बहु डाঙर हाहर कनि बाक्सार পৰা पाবলৈ गৈ আছে। BPF दोलोआ गेसाव दोलो आरो बे गेसाव दोलोआव गेसाव मानसियासो जगदान होयो। UPPL राजखान्थि हानजायाव गेसाव मानसिया थानो हायैनि BPF आव हाबदों बे गोख्रों बाथ्राखौ जों बुङाखै। बे गोख्रों बाथ्राखौ बुंदों BTR नि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा बुंबावदों मेदाघाट गेलेग्रा फोथाराव BPF नि जयनिं हाबाफारियाव किडनि मोननै गैयै सुबुंखौसो दैखांना लाना फैदों। गंसे नखरनि सोरबा सासे फिसाया BPF ला बियो गावनि बिसिखौनो लानानै फैदों। बिदान फंबायखौबो लानानै फैदों। बाक्सा मसलपुरनिफ्राय जौसे भट मोनगोन ना मोना बेखौ सिन्था खालाम हाग्रामा महिलारि आरो खाम्फा बरगयारि बिथाङा मसलपुर मेदाघाट गेलेग्रा फोथाराव BPF नि जयनिं प्रग्रामाव आलु गेसावफोरसो जयनिं जादों होननानै बुंदों बिथां EM राकेश ब्रह्म बिथाङा। दानिया फैदो बिथाङा मा बुंनानै खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंबावदों नोंथांमोननि गेजेराव बडलेण्ड बुब्लिया लाबोदों। डाङरियाय BTR जी पसा मांस खुआ जी এটা कम्पिटिशन BPF মাজত আছে সেই পচা মাংসটো সাপ্লায়ারটো কাম্পা বৰগয়াৰী কাম্পা বৰগয়াৰী হল পচা মাংসৰ সাপ্লায়াৰ BPF মই আগতে কৈছো তেখেতৰ দৰে মানুহ বাক্সা অঞ্চলৰ পৰা এটাও ভোট নাপায়। বাক্সাৰ মানুহে তেখেতসকলক ভালকে চিনি পায়। গতিকে অহা দিনত খাম্পা বৰগয়াৰীয়ে বহু ডাঙৰ হাহৰ কণী বাক্সাৰ পৰা পাবলৈ গৈ আছে। BPF দলে পচা দল BPF মানে পচা দল আৰু এই পচা দলৰ পচা মানুহে যোগদান কৰে। UPPL দলত যি ব্যক্তিবিলাকে থাকিব নোৱাৰে কাৰণ UPPL দল এটা স্বচ্ছা ইমানদাৰ আৰু আত্মহিতভাৱে মানে আত্মাৰ লগত সম্বন্ধ থকা এটা দল আৰু ইয়াত কোনোবা পচা মানুহে এনে টেম্পৰাৰী কেইদিনমান থাকিব পাৰে কিন্তু তেখেতৰ লংজিভিটিটো ভাল নহয়। তাৰ কাৰণে অলৰেডি BPF দলৰ লগত থাকি পেলাই আমাৰ দলত ক্ষতি কৰা কেইটামান ব্যক্তি আজিৰ পৰা 3 মাহ আগত অলৰেডি আমি তেখেতসকলক দলৰ পৰা বহিষ্কাৰ কৰি থৈ দিয়া আছে। আমি মিডিয়াটো কৈছো আমাৰ ব্লগৰ পৰা তেখেতসকলক বহিষ্কাৰ কৰা আজিৰ পৰা 3 মাহৰ আগত হৈছে। গতিকে তেখেতসকলক আমি আলু পচা বুলি কৈছো। সেই আলু পচাবিলাকক তেখেতসকলে আজি লৈছে আৰু আমি হিটোও ক'ব বিচাৰিছো UPPLৰ যিকেইটা আলু পচা আছিলে এনেতো BPF নাই মসলপুৰ সমষ্টি বা আমাৰ মসলপুৰ ডিস্ট্ৰিক্টৰ আৰু মানে নাইকিয়া কৰাৰ কাম কৰিব সেই পচাগিটাকে। ইয়াত বহুত কবলগীয়া আমাৰ নাই। बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया 8 अक्ट'बरनिफ्राय 12 अक्ट'बर दानाव सानबानि हाबाफारिजों मेगालन लोगोसे एक्सेन्ज मेला खुंफुंगोन। बायगिरि बिथांमोना एसेल' बिबांनि रां होग्रोनानै गावनि लुबैनाय बाइकखौ बायनो हागोन। क'क्राझार सहरनि बडलेण्ड गेस्ट हाउस साखाथियाव खुंफुंजानाय मेगालन काम एक्सेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। दावहारु अट' एजेन्सिया बायगिरि बिथांमोननो RC इन्सुरेन्स लाफानानै 7,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 1,000 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन। क'क्राझार सहरनि दावहारु अट' एजेन्सिजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो बडगाव फेस्टिभ ब्रान्च श'रुमावबो खुंफुंजानाय मेगालन काम एक्सेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो क'क्राझारनि दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। 5 लिटार पेट्रल फ्री, गंनै हेलमेट फ्री, बाइक बायगिरिफोरनो फ्री एसवेर गिफ्ट हरनाय जागोन आरो मेगालन काम एक्सेन्ज मेलायाव बाइक बायगिरिफोरनो 1 बोसोरनि थाखाय 12 खेब फ्री वाशिं होनाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 6003999187 8822 018193 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।